जोङो एक्चुअली इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना बिटिसिनि बायजोआव थानाय जा बर' बा BKWC काउन्सिलनि आन्दाराव जा थानाय बर' बेल' नङा बिटिसिनि बायजोआव थानाय बुहुमनि साफ्रोमबो जोङो बर' जातिनि थाखाय खामानि मावनो होननानै दानाय मोनसे बे आफाद इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन। जोंहा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन हिसाबै जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दङ। एक्चुअली जोंनि आगोल एक्जिस्टिं जोंहा UBPO होननाय मोनसे आफाद दंमोन। बे आफादा दिनै BKWC काउन्सिल मोननानै BJPजों माने लाफा जानानै बिथांमोना बर' जातिनि साननाय हनाय बर' जातिनि गांनाय उखैनाय बेफोरखौ बिथांमोना बावगारलांबाय। बे बावगारलांनायनि जाहोनाव जोङो दुखिनानै जोङो जों दुखुजों जों मोनसे इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन दादोंमोन। आरो बे बेलायै जोङो दिनैसिम आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो जिल्ला आफाद दानो हाबाय, आनसलिक आफाद दानो हाबाय आरो दिनैसिम जोङो मोजां खामानि मावलांनो सानदों। आरो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनै जोंनि जा BKWC काउन्सिल बे काउन्सिला दिनैसिमबो इलेक्सन जानो थाखाय बिथांमोना आसाम सरकारजों थगायजागासिनो दङ। बे BKWC काउन्सिला इन्टारिमावनो दङ। बे इन्टारिमा अनलि फर 6 मान्थनि थाखायल' जायो। नाथाय बिथांमोना दिनै एक्सटेनसन खालामै दिनै 5 बोसोर जाबाय। 5 बोसोरसिम दिनैसिम बिथांमोना भिलेज नटिफिकेशनखौ कमप्लिट खालामनो हायाखै, कनस्टिटिउसि कमप्लिट खालामनो हायाखै। दिनैसिम गवालपारा आरो राभा आसमनि जा बर'फोर बिथांमोनखौ दिनैसिम माने मोजां लामायाव लाबोनो हायाखै। बेनिफ्राय सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्लाखौबो BKWCनि आन्दाराव सोसननो हायाखै। माने बिटिसिनि बाहेरायाव थानाय गोबां बर' जातिनि गुलाय गुजाय बे गुलाय गुजायफोरखौ बिथांमोना दिनैसिम सिडिउल खालामनो हायाखै। बेनि दुखुआव जोङो दिनैसिमबो जोङो नाजागासिनो दङ। जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सेराव जों गोबां खेब मेम'रेन्डाम हैबाय, गभर्नरनि सेराव गोबां खेब मेम'रेन्डाम होबाय जे जों BKWCनि इलेक्सन जानांगौ आरो फुल फ्लेजेड जानांगौ। नङाब्ला जोङो जोंनि साननाय बायदियै जोङो थाखा फैसा फान्ड पलिसि मोननाय नङा। बे खोथाखौ जोङो बारम्बार जोङो गभर्नर आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोननिसिम जोङो फोरमायबाय थादों, मेम'रेन्डामनि थ्रुयै खामानि मावगासिनो दङ। जोङो बर'नि मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोंहा बे ट्राइबेलनि खोथाखौ जोंहा नायग्रा मोनसे आफाद दंखायो, ट्राइबेल संघ। बे ट्राइबेल संघआ इतिमध्य गावसोरनि साननाय हनाय आरो ट्राइबेलनि जा नर्म्स बे नर्म्सफोरखौ फोरमायनानै बिथांमोना सोरखौ लानो हागोन सोरखौ लानो हाया बेयाव बिथांमोना अलरेडि मत होखादों। खिन्थु बे बेलायाव ट्राइबेल संघआ जा डिसिसन लायो बे डिसिसनाव जोङो एक्सुवेलि बिथांमोननि जों बादगा थांनो हाया। बिथांमोना जुदि जोंनि साननायनिख्रुइ गाज्रि मावोब्ला, बिथांमोना जुदि गासैखौबो जुदि 6 जनगोष्ठीखौबो जुदि बिथांमोना जुदि ST खालामनो नाजायोब्ला अब्लाना जों बेयाव बिर'ध खालामगोन। दा बेयाव जों बिर'ध दङ। नाथाय दिनैसिम जों नुनो मोन्दों बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा जों साननाय बायदियैनो बिथाङा बुंबोगासिनो दङ जे 6 जनगोष्ठीया गासैबो ST माने मोननाया गोब्राब दङ। मानो होनब्ला बिथांमोना आहमानो जा कच राजबंसियानो जा बिथांमोना राजा फोलेरनि मानसि आरो बिथांमोना राजा फोलेरनि मानसिया बेबादियाव ट्राइबेल मोननो हानाया गोब्राब। आरो सा जनगोष्ठी T जनगोष्ठी जिहेतु जों गोजोननाय थाबाय। दिनै एक्सुवेलि जोंहा BTCनि बायजोआव थानाय जा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन आफाद, बे आफादनि गोदान सायख'जानाय आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे गासै सोद्रोमाफोरनि समायखिरा लानाय मोनसे हाबाफारि दंमोन। आरो बे हाबाफारिखौ लानायनि सिगाङावनो जोंहा मोनसे माने कन्डलेन्स हिसाबै जोङो UN ब्रह्म बिथांनि सेराव आलारि बाथि सावनानै आरो लोगोसे दाखालि जोंनि जा माने मेथाइ खनगिरि बिथां जुबिन गार्ग बिथांखौबो जों आलारि बाथि सावफानानै जयै आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनानै जोङो दिनै बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि आङो डक्टर बाबु बर' आफादगिरि हिसाबै आङो समायखिरा लाबाय आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा पबित बसुमतारी बिथां गलाघाटनिफ्राय बिथाङा समायखिरा लाबाय आरो AGS एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो सान्तनु खाख्लारि बिथां गवालपारानिफ्राय लाबाय आरो AGS जोंहा गोबां दङ जेरै अरुण ब्रह्म बिथां इनिफ्राय नबजित बर' आरो कानु बर' बिथांमोना एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै समायखिरा लाबाय आरो बेजों लोगोसे
गासैबो जिल्लानि जा सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ सेन्ट्रेल मेम्बार्स पर्टफलिय' हल्डार्स गासैबो जोङो जयै समायखिरा लाबाय। बेवहाय जोंहा बोसोनगिरिबो दिनै गोदानै थिसनजानाय दंमोन, बिथांमोनाबो समायखिरा लाबाय। लाखांनाया जोंहा जोबनानै थांबाय। बेजों लोगोसे इउनाइटेड बड' पिपल फेडारेसन जोंहा ट्राइबेल संघआ जा डिसिसन लायो बे डिसिसनखौ जों नायनानै सालिसारि बिजिरनानै जोङो बेयाव खोथा बुंगोन।